जोंबायदि गोरिब न'खरनि फिसाफ्रा गुबुन जायगायाव थानानै रां खामायाबानो जेबो उफाय गैया। बेबो मालाय जाथिफोरजों रायजा बुंजाबाबो मावनांगौ जायो। गावनि साननाय हास्थायनायखौ गावनि जों माब्लाबा हरखाबै गोरोन्थि थिरांथाफोरखौ लाफ्लाङो, हरखाबै गोरोन्थि थिरांथाफोरखौ। जेराव बेनि साजाखौ बिथाङा गोलाव लावस्रावलायनायसो दं, थिखांनो हाला, गोदोना साजोब्बायनो, जों गावनो रुजुनो थिखां साजोब्बाय ना। आरो बै इसोरो माबा दङ, हारसाफोर दङ नै, बिथांखौ नाय देन्जार। नै बिथांमोना माइदिला होयो, देन्जार लाबाय।